जोंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमबाय। दा दिनै जोङो मोनसे मायदि गोनां ब्लग खालामनो नागिरदों। जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। नै बे सारजों आंजों नै ओंखारगासिनो दं। दा नायलांदो लोगोफोर बे आंनि मायदि गोनां भिडिअखौ। जोङो दा नेसनेल हाइवेआव दङ, श्रीरामपुर फारसे थांगासिनो दङ। थांनाय प्रग्रामाथ' बेंगलाव बेरायहैनाय खोथामोन, खिन्थु दा मा जायो नायनायसै। बै नुहुरनाया टल गेट गोदान, बेवबो मोनसे टल गेट जासिगोन। नै गोदान दाबो अपेनिं जायाखै, फैसा लाहांहांआव दं। दा बयबो गारिखौ फ्रि सालायनो मोनलाय नङा बाव, बयबो लकेलफ्राबो फैसा होनांसिगोन थांनाय फैनाय। मंगलियन धाबा बियो। गारियाव थाव लानोसै नैबे फार्मावहाय। भारत पेट्रलियाम, बे श्रीरामपुरनि। बे थाव लानोसै। गारियाव थाव सोगासिनो दं, दाबो सोखाङाखै। दसे उनाव थाव सोखांबा थांफिनसै। श्रीरामपुर मोनसे, बेबो श्रीरामपुर गोलैखाबाय। दा देखायलांगोन आं श्रीरामपुरखौ, श्रीरामपुरा माबायदि जायगा। अनेक मानसियानो श्रीरामपुरखौ नुवाखै जानो हागौ, खिन्थु जोंनि खाथिखाय जों नुदों, गोजानब्ला जोंबो नुनाय नङामोन खोमा। दा नोंसोरजों एसे शेयार खालामसां, दा नायलांदो बे श्रीरामपुरा माबायदि जायगा। नै जोंना आदा बासि लामा थाव सोनानै गाखोफैफिनबाय। दा रावना होफिनसैलाय, ओरै श्रीरामपुरजों थानायखौ देखायलांसै, शेयार खालामलांसै नोंसोरजों। नायदो मानसिया बिराद बेदर जायो। दे नायलांदो लोगोफोर, रावना होफिनबाय जोङो। गारिया गासिबो क्लियार जोबबा जेबो गिनाङालै। ट्रेक्सखौ फेल देखायो। बे जेबो नङालै, गासिबो क्लियार। नोंहा पलुसन गासिबो इन्सुरेन्स थाखाजोबानो जेबो गिनाङा। श्रीरामपुराव हाबबाय, नोंसोरनो देखायलांसै। श्रीरामपुरा जाहैबाय गोदो थाखानि बस्थामोन। गोदो मानसिफ्रा बाव बस्था कि बस्था थाखा खामायदों। नोंथांमोनाबो खोनाखादों जानांगौ, मिथिखायो। जेला आगोलाव चेक पस्ट दंमोन, श्रीरामपुराव बिराद थाखा कि थाखा मोनोमोन बे बायदिसिना गेट पास माबा पास गारि बारहोनाय मानायफ्राव। दा आं देखायलांसै, नायलांदो। नोंथांमोन बेनो नै श्रीरामपुरा बेनो। बेलाय बे काउन्टार जोबमोन गासिबो। नैबे न' फिसा फिसाफ्रा ओरैबो दं बैलाय, बेफोर गासिबो काउन्टार जोबमोन। नै बेफोरावनो कालेक्सन जायोमोन थाखाया। नै नोंथांमोन नै बे बेफोरनो गासिबो काउन्टार जोबमोन।
बेनो जाहैबाय श्रीरामपुर आसाम बेंगलनि बर्डार नर्थ इस्टनि बर्डारखौनो होनजायो बियो नर्थ इस्टआव हाबनांगौबा बेजों हाबाबानो उफाय गैया आरो हरै मोनसे दंबावो सागलिया होननाय धुब्रिजों थांनाय गारि की गारि हिसाब सारा नेशनल हाईवेसो नालाय बियो गारियानो माबा ओरै बालाय जाबायना श्रीरामपुरा बेनो ओमफ्राय दा जों थाङै थांब्ला संकस दै मोनहैगोन संकस ब्रिज बेखौबो नोंथांमोना खोनाखाबाय जाहैबाय बेखौबो देखायलांगोन आङो ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो ओमफ्राय हायोबा कमेन्टबो खालाम नोंसोर माबादि मोनदों आरो माबादि भिडिअ नायनो लुबैदों कमेन्ट खालामहर आं बे हिसाबै नोंथांमोननि भिडिअखौ बानायगोन जोंहा नैबे आधा गुदलाबो खम नङा गारि सालायनायाव 100नि बाराल' दाबायखायो दा दिनै भिडिअआ बिराद माइदि गोनांसिन जानो हागौ दिनै जों सानैजों लोगो मोनदों नालाय ब्लग बानायनायाव माइब्राजों संनाय बायदि आरो औ माइब्रानि बिदै बादि माइदि गोनां दा ओंखाम गोरलैनि माइदि बादि सोरबाफोर अमा खाजि एवनाय दंब्ला लिंहरनो हायो औ जायो थेवबो नैनिफ्राय राइदिंनि माल फानो बे राइदिंनि सफा सेट चेयार मोनजोबो नै बे साइडआवनो नै बे पेट्रल पाम्प बैयाव पलुसन खालामो हाग्रा रज'नाय गारि फैबाय औ हाग्रा जिउ बारिसायाव नैबाव गय जालांनो हायो गोथावथार दे गय जालांसै दे दख'ना बोरोमलाय मोनसेया गय दख'ना बै दावखोनानैसो गारि गाखोबा मेङो गय दखान नागिरनानै नैफ्राय मोनफैबाय आनैनि गय दखान औ आनैनि गय दखाननो बेवहाय गय जानानै थांसै दे दा लोगो मोनलायफिनगोन गोगोम गय जाखो फारुवा जानांगौलै फाथैयानोलै मोनसे आदा बुरला मोनसे ओरैबायदि दं सुनायासो फुनलाय एसेल' जाबाय गय गोथाव जानानै गाखोफिनलायबाय सानसे मोनलायबाय दा थांसै ओमफ्राय नोंथांमोनथ' बारा माबाबाय थानानै लाब गैला जों अबाव थानो नागिरदों बेखौ स्राय खिथाना लाखानोसै जोङो गसाइगावनिफ्राय ओंखारदों दा जोङो बेंगलाव थांगोन आरोखि बेंगलनि बार'बैसा होननाय मोनसे बाजारावहाय दा थांसै लोगोफोर दे दा नुहैगोन माबादि बार'बैसा वेलकाम टु संकस ब्रिज बेनो संकस ब्रिजआ बेलायनाय दैया ओरैहाय नायदो ओमफ्राय नै बे ओरैनिखौथ' नुहुरला होथेबाय
बेनो संकस ब्रिजआ बेंगल पुलिस थाबायना बेहाय बिनिफ्रायनो नै बेंगल पुलिसफ्रा बेनिफ्रायनो थाबाय आसाम नंला बे बेंगल गोलैबाय बाव बेंगल पुलिसफोरसो थायो दा जों बेंगलाव हाबबाय दसेनि थाखाय जोङो आसामाव गैथ'ला बेंगलावसो हाबलायबाय जोङो नै गाहायजों थांखाया मोजां मोना आरो 12 बैसोआव हाबफैबाय सानाबो हाबनोसै औ नै हाबहां जाबाय बेनो जाहैबाय बेंगलनि 12 बैसोआ जिनिसनि दामफोरखौ बावहाय आसामनिफ्राय अनेक खमाव मोनो सब बुस्थुनि दामानो खम जोबबाव जों एसे दिनै शपिं खालामनाय फैदों बाव जिनिसनि दामफोरखौ खम मोनो नालाय बिनिखायनो फैनाय जाहैबाय ओरै गिदिंफिनसै जोंना बेंगल पुलिसफोरा बाव दङ बार' बैसाबो एसे गिदिर बाजारा औ भाइ औ हाइवेखौ दाननानै ओरै जों साहाजों हाबबोबाय दखान गिदिरा ओरै मेन रडावनो सिङावसो थागोन नों अबेबा एसे दावखौ एसे दखान गिदिरखौ नायनोसै नै बेथ' मबाइल दखानसो इलेक्ट्रनिक्स दखान गोजानै बेजों गैला ओरै मेनाव थांसै थ' गिदिंफिननानै गारिखौ गिदिंफिननानै नै जोङो दा 12 बैसोआव ओंखारफैबाय बेनो 12 बैसोआ नायदो जोंनि गसाइगावनिफ्राय बारा गोजान जाया 15-20 मिनिटआवनो सफैयो नालाय दा जों एसे शपिं खालामनो फैदों दा दखानखौ नागिरगासिनो दं जों बबे दखानाव शपिं खालामनो शेयार खालामबाय थागोन आं नोंथांमोनजों नङाबा नायलांबाय थाबानो जाबाय वेस्ट बेंगल 12 बैसोआ नैबे गलिजों नागिरलांसै जोङो बेजों मोनना मोना गैया बेहायबो फुल हाबि जाबाय ख्रिस्टमासआव কোনো দাম বলে 30 টাকা हाब माबा ना दखान बेदर दखानसो मोनलाबायबायलै मैगं दखानसो
जों दखान नागिरना मोनाखिसै नाङैखौसो मोनलाजोब्बाय नै मैगं थाइगं फानो बेथ' थाथारनांगौना जिनिसा नैलाय नै नैनिफ्राय बे नङा बेबो गैया नै सिं सिं हाबला जोबथारनोसै जों खिन्थु जायगायाबो लेथ्रा मोनामलायलाङोबो नै दो दोख्लाङा बेथ'दो दो दोख्लांनि दखान बस्था बस्थिसो मोनलाजोब्बाय नै माइरं दखान बाबा गलियानो जोबनो रोङा माथो सिं सिं नै आरो मोनसे गलिजों फैलायनाय आसला बावसो खतरनाक बेलाय बेफोरावनोथ' नै जोंनो बिदि बिबार माला थालाखौसो नांगौ नालाय नागिरै नै जोङो दखानखौ बिबार हाबिजाबनि दखानखौ बावसो मोनफैबाय नै बेनो नै बे दखानखौ नागिरदोंमोन जों सारा 12 बैसाखौ नागिरजोब्बाय थेवबो फिसासो मोनदों गिदिरखौनो नै दा बावसो मोनफैबाय जोङो मोनबाय दखानखौ दखान नागिरै शपिं खालामनाया लेट जालायलायबायलै बिराद सिङावसो मोनहैदों दासो जों शपिंखौ खालामखांबाय नैबेलाय जोब्बाय जोंना शपिंआ होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय